दिनैनि दिनाव मुलुगनां मैदेरनि सानजों लोगोसे जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि बानजायजानाय केजुएल वार्कार आरो लोगोसे जोंनि हल्टुगाव डिभिजननि मोननै रेन्जनि स्टाफ आरो लोगोसे जोंहा WWF जितु जिब जुनार होबथाग्रा जोंनि अल इन्डियायाव बिथांमोनानो दिनै जिब जुनारखौ रेस्किउ खालामो। दा बिथांमोनजों जोङो दिनै नैबे उल्टापानि रेन्जनि सिङाव मोनसे आइबि इन्सपेक्सन बांल' दं, बिनि मोखाङाव जोङो नैबे प्रग्रामखौ खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो दा जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टजों बानजायजानाय फरेस्ट केजुएल वार्कारफ्रा गोबाव सम जोङो नैबे चिरां रिफु रिजार्भ फरेस्टखौ जोङो बेंबाय थादों। दा बिनि गेजेरावहाय जोङो रिसेन्टलि जोङो सिखना जोहोलाव नेशनेल पार्क डिक्लेयार होनाय जोङो मोननानै आरो जिउआव रंजानाय फैदों। दा बेयाव जोंनि केजुएल वार्कारफोरनिफ्राय बेनो जोंना बयनिबो रायजो राजानिसिम जोङो खावलायनो गोसो जादों। दिनै जोंनि केजुएल वार्कारफ्रा गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों नैबे मोखाङाव दोननाय साइकेलफोर आरो बिफां हाफायग्रा आरा आरो सेक्सन खालामग्रा आरा, सिखा खंखाइ, रुवा आरो ना इलिगेलि सारनाय जे आरो लोगोसे बेबादिनो मुलि सारनानै बिथांमोना हाग्राखौ इनभाइरनमेन्टखौनो धंस' खालामो। दिनै डिटेक्ट खालामनानै जोङो ड्रामफोरखौ जोङो गोबां नस्थ' खालामबोनो गोनां जादों। आरो बेजों लोगोसे जोंनि केजुएल वार्कारफ्रा फरेस्टजों लोगो नांनानै जयेन्टलि डिउटि होनायाव गोबां जोङो दंफांफोर हमनाय जादों। टटेलि जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि बानजायजानाय केजुएल वार्कारफ्रा जोंनि चिरां आरो क'क्राझार मोननै डिभिजनावहाय जोंहा मोनबा रेन्ज दं। झारबारि रेन्ज, गौरां रेन्ज, उल्टापानि रेन्ज, खुंग्रिं रेन्ज आरो रुनिकाटा रेन्ज। बे मोनबा रेन्जनि सिङाव जोंनि गथ'फ्रा दा केम्प थायो। दा गोबाव समनिफ्राय जोङो केम्प थादों। दा केम्प थानानै जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ सहाय होबाय थादों। दा बेयावहाय जोङो गोबां बेबादिनो मेटेरियेलफोरखौ जोङो दुथांफोरनिफ्राय इलिगेल एक्टिभिटिस मावनायनिफ्राय जोङो सेख'नो हादों। दा बेनिखायनो जोङो खावलायनो गोसो जादों जोंनि बेबादि ससियेल एक्टिभिटिस मावनायाव रायजो राजाखौ जों गुरै खावलायनो गोसो जानाया बेनो जि रावबो जोंनि बे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि जिब जन्थु आरो दंफां लाइफांखौ दानफायबा जोबोद गाहाम। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बिटिसि ओनसोलाव बेबायदि सिखना जोहोलावनि नामावहाय बेबायदि मोनसे नेशनेल पार्क जों मोननो हादों। बेखौ जों बोरै जोङो होबथानानै बयनिबो जोंनि बर' हालाम बा जोंनि बर' हारिनि थाखाय गौरब खालामनो हायो, बे थांखिखौ लानानै जोंनि बे केजुएल वार्कारफ्रा खामानि मावबाय थादों। आं आसा खालामदों जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट, जोंनि बिटिसि सरकारनि खाथियाव खर' गंग्लायै आङो गुरै खावलायनो गोसो जादों। जोङो नेरा नेफेरा बे मोनबा रेन्जआवहाय जोङो मावगासिनो दं। बेयाव जोङो गोबां बेबादिनो एक्टिभिटिसखौ जोङो नुनो मोनदों। जोङो ओरै बेंब्ला हरैहाय दंफां दानो, हरै दंफां दाननायखौ होबथायब्ला हरै जिब जुनार नस्थ' खालामो, बेबादि जों नुबाय थादों। दा बेनिखायनो आङो खावलायनो गोसो जादों जोंनि फरेस्ट बिभागनि EMनिसिम गुरै खावलायनो गोसो जानाया बेनो, जोंनि बे सिखना जोहोलाव नेशनेल पार्क आरो रायमना नेशनेल पार्क आरो मानास नेशनेल पार्क जेसेबां जोंहा नेशनेल पार्कफोर दं, बे माहारियारि हाग्रामाखौ माबोरैबा रैखाथि खालामनो हायो। गतिके गोबां जोंहा बे गोग्लैसोनानै थानाय खना खनला जायगायाव जोङो एवारनेसनि गोनांथि दं। मानो होनोब्ला जोंनि रायजो राजाफ्रा बिफां दाननायखौल' लयख' खालामो। दा माब्रै जोङो एवारनेस खालामनानै बिफां लाइफां दाननायनिफ्राय जोङो होबथानो हायो, बे बेबस्थाखौ जोंनि मानिजाथाव EMआ बेबायदि मोजां मोनसे पदकेपखौ आखायाव लायोबा जोबोद गाहाम होननानै जों गुरै खावलायदों। आरो लोगोसे जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि बानजायजानाय केजुएल वार्कारफ्रा दिनैसिमावहाय गोबां ट्रेनिंफोर जोङो लानानै बे हाग्राखौ जोङो होबथानायनि हाबाफारिखौ जों आखायाव लादों। बे जाहैबाय जोंनि जेसेबां केजुएल वार्कारफोर दं, जोङो फरेस्ट प्रटेक्सननि बिसयै जोङो ट्रेनिं लानाय जादों माखासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि रिटायार्ड पार्सनफोरनिफ्राय। आरो जिब जुन्थु होबथानायनि बिसयखौबो जोङो गोबां इन्डियाननि गोबां नेशनेल NGOsफोरजों जोङो बिथांमोननिफ्राय सुबुरुन लानानै जोङो बे खामानिखौ मावनाय जादों। आरो लोगोसे जोंहा हमस्टेनि ट्रेनिं, जिपसि ड्राइभारनि ट्रेनिं आरो स्नेक्स, जोङो जिबौखौ माबोरै जोङो होबथानो हायो आरो जिबौनिफ्राय जों माबोरै
गोजानाव थानो हायो बेफोरनि बिसयै जों ट्रेनिं लानाय जाबाय आरो दाउसिन दाउलानि खाथियाव थांनानै जों माबोरै दाउसिन दाउलाजों जोङो सम्पर्क लाखिनो हायो बे बिसयखौबो जोङो बार्ड वाचिंनि ट्रेनिं लानाय जादों दिहिं नेशनेल पार्कनिफ्राय जोंनो गोबां सहायखौ होफैदों आरो लोगोसे WWF आरो WTI बिथांमोननिफ्राय जोङो गोबां बेबादिनो सुबुरुनखौ मोननानै जों दिनैनि बे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ होबथानायावहाय जोङो बोलोगोरायै जोङो फरेस्ट डिपार्टमेन्ट जिहेथु हाग्रा बिफानखौ जों सहाय होनो हादों दा आसा खालामो फैबाय थानाय समफ्राव बेबादिनो जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै मोजां खामानि हाबाफारियाव जोङो दावगालांबाय थागोन जोबथारनायाव आं गुरै खावलायनो गोसो जादों जोङो दा बर्थमान जोङो 7था केम्पआवहाय अलरेडि जोङो गोबां मानसिफोरखौ जोङो दोननाय जादों दा रिसेन्टलि आरोबाव जोङो मोनथामसो केम्पखौ आरोबाव जोङो दोनबावनाय जासिगोन जिहेथु जोंहा हाग्राया गोबां जोबखोलांनो हमदों भुटान फारसे दावखोलांनो हमदों बेनिखायनो जोङो फुंबिलि आरो सालबारि आरो माखासे जोङो बै गलगथा होननाय जायगायावहाय जोङो बेबायदि मोजां मोनसे प्रटेक्सन होनो थाखाय जोंनि गथ'फोरखौ आरोबाव जोङो केम्प सेटआप खालामनो थाखाय जोङो आखायाव लादों दा बेनिखायनो आं गुरै खावलायनो गोसो जादों जोंनि बिटिसि सरकारनियावहाय जिहेथु जोंनि एसेग्राब मोजां खामानि मावनायनि सायाव जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ अननानै जानायखिनि आदारखौ जोंनो होयोब्ला आरो हान्थामेला खालामनो थाखाय गारिनि बेबस्था आरो थावफोरखौ होयोब्ला जोङो जोबोद गोजोननाय मोनगौमोन नाथाय दिनैसिमबो जोंनो जेबो अनसुंथाइ होयैनि थाखाय जोङो सम सम जोङो बे हाग्राखौ बा बे खामानिफोरखौ जोङो नागारनाया मोजांसिन नामा होननानै जों सानफ्लाङो नाथाय समाव जोङो आरोबाव जोंनिनो सम्पति जिहेथु बिफां लाइफाङाबो जोंनिनो आरो बे हायाबो जोंनिनो बिनिखायनो जोङो आरोबाव जोङो बेखौ आरो गोदान सानस्लायफिननानै आरोबाव जोङो अनखांनाय फैयो जिहेथु जोङो जुदि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ सहाय होआब्ला बे हाग्राया जोबलांनो जेबो बोलो नांनाय नङा बे बिसयखौ जोङो मिथिनानै आरोबाव जोङो बोलोखौ फोरानानै जोङो बेबायदि जोङो जाबाय थायो बेनिखायनो आङो स्पेसियेलि खावलायनो गोसो जादों जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम जोंनो जानायनि आरो गारिनि बेबस्थाखौ गोख्रै खालामना होयोब्ला जोङो जोबोद गोजोननाय मोनगौ आरो जेसेबां दंफां लाइफां दङ बे दंफां लाइफांफोरखौ जोङो होबथानायनि बेबस्थाखौ जों बांसिनै जोङो आखायाव लागोन होननानै जोङो मिजिंथिदों बे बिसयआवहाय जोंबो माखासे NGOs आरो केजुवेल वार्कार हिसाबै जोंबो नोजोर बोदों थांनाय समफोरावहाय जोंहा बेबादिनो माखासे बड'लेण्ड मुभमेन्टआव गोबां न'फ्रा सिस्टेमेटिकेलि बिट अफिसफ्रा लुजादोंमोनब्लाबो नाथाय फांसनलेस आङो नुनो मोनदों जोंना उल्टापानि रेन्जआवहाय दासिमबो बिट अफिस गैया बिट अफिसा जोङो खोलाहा 7 नम्बराव बिट अफिस दङ नाथाय मानसि गैया ओमफ्राय सानजाहाजों जोंहा फुंबिलियाव बिट अफिस लुबाय मानसि गैया साहाजों सरलपारा बाजारावबो दं सोनाबहाबो दं साहाबो दं बिट अफिस नाथाय सासेबो फरेस्ट डिपार्टमेन्ट मानसि गैया जोङो सालबारि सोरमांगा जिङावहाय बेबायदिनो जोङो माखासे बिट अफिसफोरखौ लुनानै दोननायखौ नुनो मोनदों नाथाय सासेबो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसि थाहैयाखै अब्ला दिनै जोंनि बे NGO आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट हाजारखि डिउटि होआ मानो फारसेजों थांब्ला फारसेजों जोङो हगारनांगौ जायो खारन बिनिखायनो आङो गुरै खावलायनो गोसो जादों उल्टापानि रेन्जआवहाय गोबां बिट अफिसफ्राव जोंनि हाग्रा बिफाननि मावथि फारियाफोरखौ सेटआप खालामनांगौ बेखौ आङो खावलायनो गोसो जादों आरो लोगोसे गौरां रेन्जआ थाबाय नेशनेल हाइवे खाथियाव फैगौमानियानो 7 किल'मिटारखा आरो दिनै हाग्रा ओनसोल खाथियाव दिग्लियावल' मोनसेल' बिट अफिस दं नाथाय 3 नम्बराव बिट अफिस दंमोन बेबो दिनै जायगाया जोबनो थांबाय आरो लुंसुं एरियायाव बिट अफिस लुनो थाखाय थाम-थिम खालामदोंमोन नाथाय बेयावबो जेबो खामानि मावनाय जायाखै जायनि जाहोनाव दिनै सानफा एफा इनक्रुजारफ्रा दंफां बिफांखौ दानफायबाय थायो दा जों बेखौ नुनो मोनदों आरो जोङो झारबारि रेन्जखौबो जोङो बुंनो हायो झारबारि रेन्जआवबो गोबां बेबायदिनो बिट अफिसफोर दं नाथाय झारबारि रेन्जआवबो दासिमबो बिट अफिसाव मानसिखौ दोनजोबाखै आरो ओरैहाय बारलाङोबा जोङो चिराङावहाय खुंग्रिं रेन्जखौ जों नुनो मोनो जबरदस्तियै रेन्जनि मानसि गैयामोनब्लाबो जोङो दिनै इक'टास फर्सजों जोङो लोगो नांनानै दिनै मोनसे बिट अफिसाव जबरदस्ति जों थाहैनानै खामानि मावदों गतिके आं खावलायनो गोसो जादों खुंग्रिं रेन्जआबो बांसिन बाहागोआवनो दंफां लाइफां दाननायनि एरिया दिनै बे खुंग्रिं रेन्जआबो गोख्रैनो बेबादि मोनसे माखासे बिट अफिसफ्राव जुदि रेन्जनि स्टाफ बा फरेस्ट होबथाग्रा स्टाफखौ दोनाब्ला बेयावबो सानसे समाव नस्थ' जालांगोन ओरै जोङो रुनिकाटा रेन्जआवहाय गोबां बिट अफिसफोर दं नाथाय मानसिफ्रा एसेल' बबेबा बिट अफिसाव 2 गाहाम बबेबा बिट अफिसाव 1
बबेबा बिट अफिसाव साथाम बेबायदि रोखोमै दिनै बिट अफिसा सोलिनानै दं जायनि जाहोनाव दिनै जोंनि सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ संरक्षित माने बेबायदि होबथानायावहाय जोबोद खस्थ' जादों बेनिखायनो आं गुरै खावलायदों जोंनि हाग्रा बिफाननि निसिम खावलायनो गोसो जानाया बेनो गोख्रैनो जोंनि बे रेन्जफोरनि सायाव जेसेबां बिट अफिसफोर दं थायै थायै बिट अफिसफ्राव जुदि बेंगिरिखौ दोनोब्ला निस्सय जोंनि सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ बेबायदि होबथा जानायखौ मोननो हागोन होनना आं आसा खालामदों जोङो थांनाय समफोराव गोबां बेबादिनो दंफांफोर गारिफोर आरो बिफां हाफायग्रा मेचिन आरो सिखा खंखाइ आरो बेबादिनो गोबां मेटेरियेलफोरखौ जों हमनायफोरखौ जे रेन्जनि खाथियाव जोङो हमो बे रेन्जनोनो जोङो गथायबोनाय जायो नाथाय माब्लाबा जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि हास्लाबथारियाव लोगो नांनानै जयेन्टलि थांनो हास्लाबथारियाव जोंनि एनजिअनि गथ'फ्राबो बा केजुवेल गथ'फ्राबो दिनै गावनो प्रटेक्सनखौ होनो गोनां जायो बेफोराव जोङो बेबादिनो सासे सानैखौ जोङो बेबादिनो साइकेलफोरखौ जोङो हमनाय जादों दा बे साइकेल आरो मेचिनफ्रा जोंनि आखायाव गंसे गंनै दं नाथाय बांसिनखौनो जोङो रेन्जआव गथायजोबखाबाय नाथाय बे गंसे गंनै थानायखौबो दिनैहाय जोङो जेसेबां साइकेल आरो मेचिन आरो सिखा खंखाइ रुवा आरा बेफोरखौ जोङो दिनै हल्टुगाव डिभिजननो जोङो गथायनाय जाबाय दिनैनि बे मुलुगनां मैदेरनि सानजों लोगोसे लोब्बा लाखिनानै मोजां प्रग्रामनि गेजेरजों जों बे गासैबो बेसादफोरखौ जोङो दिनै गथायनाय